गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। स' दिनैनि टपिकआनो जाबाय लिडारशिप एबा मेनेजार जानो नोंथांमोना मा मा क्वालिटिस एबा गियान गुन थानांगौ जायो। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम मोनसे सोंलु, जाय सोंलुखौ सोंबा बर'नि गोदोनि जारिमिनफ्राबो गोथाङै थांनानै थाबाय थायो बा दानि जुगनि सुबुंफोराबो मिथिनानै मोनो। स' दिनैनि सोंलुआनो जाबाय दैमालु जोहोलावा मा हादोरनिफ्राय मैदेर गुफुर लानानै फैदोंमोन? नोंथांमोना बेनि एन्सारखौ कमेन्टआव होदो। से नाम्बारावनो जाहैबाय म्यानमार, 2 नाम्बारावनो जाहैबाय थाइलेण्ड, 3 नाम्बारावनो जाहैबाय बुरमा, 4 नाम्बारावनो जाहैबाय भुटान। आरो जुदि एन्सारा बेनि गेजेराव गैया नोंथांमोना 5 नाम्बारखौ चुज खालामनो हागौ, बेयो नान अफ एबभ, थारमाने मोनसेबो नङा। ओइ माखौ नायबाय थाखो? होदो माबार कमेन्ट गाहायाव। स' दिनैनि टपिकआनो जाहैबाय लिडारशिप एबा मेनेजार। सासे मोजां लिडारशिप एबा मेनेजार जानो थाखाय नोंथांमोना माखासे गुन एबा जों माखासे गुन एबा गियान थानांगौ जायो। जाय गियानफोरा गैयाब्ला जों मालाबाबो मोजां लिडारशिप जानो हाया। स' टपिकआव फैदिनि। स' क्वालिटिस एन्ड डिउटिसफोरा मेनेजार आरो लिडारशिपनि गेजेराव बारा डिफारेन्स गैया, मोननैयावबो सेमानो, नाथाय डिफारेन्सआ मा? साप'ज लिडारशिप मानि लिडार आरो दैदेनगिरि, जेनेका प्रेसिडेन्ट, गावबुरा एबा पलिटिकेल लिडारशिप, आरो मेनेजार मानि कम्पानिनि मेनेजार, जायखौ एडमिन एबा एचआरबो बुंनाय जायो। स' फार्स्ट नाम्बारावनो क्वालिटिसआनो जाहैबाय अनेस्ट एबा अनेस्टि। सासे लिडारशिप जानोबा अनेस्टि जानांगौ, गावखौनो एसे साधु बायदि एबा बयखौबो अनग्रा बेबायदि जानांगौ आरो अनेस्टि जानांगोन। ओमफ्राय नेक्स्टआव जाहैबाय हाइलि कमिटेड एबा गावखौनो बावसोमनांगोन, लिडारशिप हिसाबै बिथाङा बावसोमनांगोन आरो बेनो हाइलि कमिटेड। ओमफ्राय नेक्स्टआव जाहैबाय पेशनेट, जेरावबो मावनो एबा आवगायनो, जिखुनु खामानियानो जा, गोरा खामानियानो जा, बेयाव आवगायनो पेशनेट जानो थाखाय, गोसो जानो थाखाय पेशनेट जानांगोन बिथाङा। आरो नेक्स्टआव जाहैबाय रिफ्लेक्टिभ डिसिजन, गावआनो डिसिजन लानांगोन, थांखिखौ साननांगोन, मा सिस्टेमै मावगोन बेखौ एनालाइज खालामनांगोन, ओमफ्राय गावआनो डिसिजन लानांगोन, बेनो जाबाय मेनेजार। गावआ सासे मेनेजार जानानै जुदि डिसिजन खालामनो हायाबा बिथाङा सासे मेनेजार जानो हाया। नेक्स्टआव जाहैबाय क्रिएटिभ, सासे मेनेजार जानोबा, सासे लिडारशिप जानोबा गावआनो क्रिएटिभ जानांगोन, गावआनो दाफुंनो रोंनांगोन, माबोरै खामानिखौ मावगोन, माबोरै मागोन, माबोरै स्टार्ट खालामगोन, बेनि सोमोन्दै मेनेजारा गावआनो सानखांनानै बानायनांगोन, गावआनो रुल्सबो बानायनांगोन। आरो नेक्स्टआव जाहैबाय प्रब्लेम सल्भार, जिखुनु जा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला मोनसे नङा मोनसे प्रब्लेमाथ' फैखागोन, एबा मोनसे नङा मोननै प्रब्लेमाथ' फेस जानो गोनां जाखागोन। स' सासे मेनेजार जायोबा बै प्रब्लेमफोरखौ इजिलि गावनि टेकनिक्स एबा नलेजफोरजों सल्भ खालामनो हानाय गोहोआ थानांगोन। आरो नेक्स्टआव जाहैबाय सापर्टिभ जानांगोन, बिथाङा सापर्ट होनांगोन। सापर्ट, जियानो सापर्ट जा, जों गामियारि मानसि नङा, सापर्टआ जेनेबा कालचाराव सापर्ट होनांगोन, कालचार, अर्गेनाइजेसन, जिखुनु जा खामानियावनो बिथाङा सापर्टिभ मदद होनांगोन रायजो राजाखौ। मानिबा अनसुंथाइ नागिरोबा, एबा साप'ज सोरबा सासे सुबुङा सासे पलिटिकेल लिडारखौनो हमबाय, सोरबा सासे स्टुडेन्टआ नोंथांनिसिम सिगनेचार एबा माबा मोनसे लायनो थाङोब्ला नोंथाङा मालाबाबो बे आंनि मानसि नङा, माबा नङा होननानै मालाबाबो नेवसिनाङा। मानो होनबा सासे मेनेजार एबा सासे पलिटिकेल लिडार जानोबा नोंथाङा माखासे नलेज थानांगौ जायो एबा सापर्टिभ जानांगौ जायो, रायजोफोरनि सापर्टिभ। बे आंनि मानसि नङा मालाय मा जानो, आंनि भट होग्रा नङा मालाय मा जानो, बिथाङाथ' आंनि एरियानि मानसि, बिनिखायनो बिथांनो गोनांथि जानाय मुवाफोरखौ नोंथाङा होनांगौ, बेनो जाबाय सापर्टिभ। ओमफ्राय नेक्स्टआव जाहैबाय इन्सपिरेसनेल, नोंथाङा जियानो जा इन्सपायार खालामनो रोंनांगौ, मानसिफोरखौ थुलुंगा होनो रोंनांगौ दे नोंथाङा बे माव ओरैनो थानाङा, नोंथाङा लागै गावनि फान्डखौनो होनानै बेकार सुबुंफोर दङब्ला बिथांमोनखौ सल्भ खालामनो रोंनांगोन, बे ओरै माव होननानै लागै नैखौ लां, नोंथांमोना ओरैबायदि मोजां खामानि माव, ओरैनो थानाङा होननानै बायदि इन्सपिरेसन होनांगोन। आरो नेक्स्टआव जाहैबाय फिगार, गावनि फिगारा थिग जानांगोन, फिगारा थिग जाब्लासो सासे लिडारशिप एबा मेनेजार जानो हागोन। आरो नेक्स्टआव जाहैबाय बिथाङा चेरिटि जानांगोन, गुबुनखौ अननाय, मालायफोरनि सायाव अननो रोंनांगोन। नेक्स्टआव जाहैबाय क्लियार कमिउनिकेसन माने जिखुनु जा लेंगुवेज, नेसनेल एबा इन्टारनेसनेल लेंगुवेजावनो बिथाङा रोखा जानांगोन। मानो होनबा सासे लिडारशिप जाबा लेंगुवेजाव आखा फाखा नङाब्ला बिथाङा गुबुननिफ्राय माबोरै फान्ड लाबोनो, माबोरै खामानि मावनो, गुबुनजोंबोथ' रायलायनांगौ जागोन, बेनि थाखायनो बिथाङा लेंगुवेज जानांगौ जायो। बिथाङा जुदि इन्टारनेसनेल एबा नेसनेल लेंगुवेजावनो क्लियार नङाब्ला बिथाङा गावनि गोसोनि साननायखौनो जेबो फोरमायनानै लानो हानाय नङा। बिनि थाखायनो सासे लिडारशिप एबा मोजां लिडारशिप जानोब्ला बिथाङा गासैबो लेंगुवेजावनो आखा फाखा जानांगोन। स' एग्जाम्पल हिसाबै आं मोनसे खोन्थानोसै, जोंनि गेजेराव ओरैबायदि लिडारशिप दं जायहा एसेबो नलेजआनो गैया, गियानानो गैया, लिडारशिप जानो थाखाय मा क्वालिटिस थानांगौ
बिथांमोना ना सापस प्रमद बर'खौनो माबायदि हेबदों नङाखै प्रमद बर'आ जोंनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावदों बिथाङा सासे गुड लिडारशिपआव गोलैयो थेवब्लाबो बिथांखौ बुजि नलेज गैयै माखासे लिडारफोरा मा ओरैनो सोंखारिलाबायदों मिथिबाय बिथाङा मानो बिटिआर लाबोदों मानो माबादों मा मादों बिथाङा गावसोरनि गादिखौल' नागिरनानै लिडारशिपनि माखासे नलेज एबा गियानखौनो बाहायनो रोङा लिडारशिपनि क्वालिटिस एबा नलेजखौनो बिथांमोना जेबो मिथियाबानो ओरैनो जाहा ताहा आबु बाबु बुंलांबाय थायो मानो होनबा गावसोरा लिडारशिपआनो नङा रेसपन्सिबिलिटियानो गैया ओरैनो जास्ट सिम्पल मानसि बायदि जाहा ताहा भकिलाबायबाय थागोन आरो स' लिडारशिप जानो बिदि नङा मालाबा बिदि जानाङा लिडारशिप जानो थाखाय माखासे क्वालिटिसफोर थानांगौ जायो जाय क्वालिटिसफोरा थायोब्लासो नोंथांमोना सासे लिडारशिप होनना बुंजायो स' बैखौ भकिबाय थाना लाब गैया नोंथांमोना हायोब्ला बिनिख्रुइ मोजांसिन लिडारशिप जा मानो होनबा नोंथांमोनाबो हायोबा बिनिफ्राय मोजांसिन हारिनि थाखाय खामानि माव जोंनि डेभेलपनि थाखाय मोजांसिन खामानि माव अब्लासो नोंथांखौ लिडारशिप होना फोथायगोन मा बेलेग सोरखौबा प्रमद बर'खौ सोरबा माबाखौ बुंबाय थानो बे मालाबाबो लिडारशिप जानो हाया मोजां लिडारशिप जानोबा जेब्लाबो गावनि सायाव नलेज क्वालिटिस माखासे क्वालिटिसफोरखौ फल' खालामनांगौ जायो मिथिबाय ना आरो जोंहा बर'आवबो बिनि सोमोन्दै मेथाइबो दंखायो मेथाइयानो जाहैबाय गोसोआ नोंसोरनि थार जानांगोन अरायबो थार खोथा बुंनांगोन अब्लासो लिडारशिप जानो हागोन अब्लासो नोंसोर बराय जागोन अब्लासो नोंसोर बराय जागोन होननाय सं दंखायो जोंहा लिडारशिप जानायनि थाखाय थार नोंनि गोसोआ थार जानांगोन एबा गियान थानांगोन क्वालिटिस थानांगोन आरो गोदोनि लिडारशिप आरो दानि लिडारशिप गोबां डिफारेन्स गोदोनि लिडारशिपफोरानो जाबाय माखासे जायनो पावाराव दं बेनो जायखौ गोसो बेखौनो बुनो हायोमोन एब्ला जायखौ हमनानै मा खालामनो गोसो बेखौ बुनो होनबा बुनो हायोमोन गोदोनि लिडारफोरा सोरखौबा अख्रा माबा माबि नुयोब्ला सोरबा गाज्रि आखल नुयोबा बेखौ बुनानै एबा माबानानैसो थिग खालामोमोन नाथाय दानि लिडारशिपफोरा माखासे टेकनिक बाहायो गोदोनि लिडारशिपनिख्रुइ दानि लिडारशिपआ गोबां डिफारेन्स जोंहा माखासे टेकनिक्स गियानफोर थानांगौ जायो बै गियानफोर थाबासो दानि लिडारशिप जानो हायो गोदोना बुजायनि लिडारशिप बेनो बुनो हायोमोन मानो हायोमोन सासन होनो हायोमोन नाथाय दानि लिडारशिपआ माखासे टेकनिक्स बाहायनासो बैफोरखौ मानिहोनो हायो खोथाफोरखौ जाय टेकनिक्सखौ बाहायोबा लिडारशिप सासे लिडारशिप होना मानिजायो स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै नोंथांमोना माबोरै मोनदों लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम आरो नोंथांमोना बे भिडिअ गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै खुलुमबाय